Oh. Dah. Ayo, babu bade babu. Deh, malah sunsi deh. Malah sunsi. Bibar malah sunsi deh. Ayo. Tosi geledeng. Malah sunsi deh. Tosi geledeng जोंहा नै मिरानजों बिबार माला सुनि सिरना दङ दे बेला सुनिसै दे बिबार सुनिसै ओरै फै याव फै ayo dे जिराय बोरै मिरानसालाय ओइ नै बिबार माला सुनिसै दायो अबाव थांगोन थाङा बिबार माबाव थांगोन थाङा बिबार बागानाव थांगोन ना ayo खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिनानै नैबे गोदान मोनसे भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय होमबा नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट हरदो लोगोसे शेयार खालामना हो आरोना हायोब्ला बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थालाय आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम दसे गेलेदों जोङो नै मिरान्सजों आजाजों बिबार माला सुनायनि दे भिडिअ लानो होनांगौ गांजेमा बाथोन जानोसै फिसा लाबासो नुयो नाया जोंहा ना गुरना लाबोदों नै आइ र' स्कुला गाननां सिंखावरि मासि बुरजा लाबोखादों नै आं जानो होननानैखाय आइया गुरना लायदों गांजेमाबो माब्रै मोनदायै बरिया जानोसै गांजेमायाबो हिनजाव गोजा नामा अ नैबे हौवा बासिनसो फैद' बासिनसै होनदां बेलेग नाखौनो मोनासै आइया सिंखावरि लाबोबायनो नाफोरखौ जानो बायोलां बांसिन हाखु दाखु गुरना लायबाय दसेल' थांथारदों आरो नङाबा आइया नै दसेनो ना गुरना लायबाय जोंना होमबा थांनो नागिरलायबाय दारिया नाखो ओइयाव दुब्लियाव नारायाव नैखौ एवफ्रामना लाजोब्बाय आरो माबा अराव एसे गेसाव एवदबना लानानैसो सायो नङाबाथ' बाब्राबाय थायो नालाय थैजोब्बाय एवफ्रामना लानानै गांजेमाखौ दोनैबाय आं इयाव गांखौ गारसिगोन दा गांखौ गारजोबना लासिगोन आरो जाबायना फिथाखौ खिरखा सावखाबाय नै जा बजाखौनाया दा सावना जानोसै आरो सिथाव गाव एसे जानोसै आं नालेंखर होदों थावनि सिथाव आयौ गोलैबायमोन ओरैबो गानगोन ना मा गोलैबाय थाखोलै मिरानसालाय नै इदि गानगोन ना खोमायाव ना नोंबो गाननि दे इथिं दे अम ओइथिं नायलाय इयाव नायलाय आयौ गारबायस' माबा बेयो सिखिरि बादों सिखिरि थांनाङा ओरै फै सिखिरि बादों दसे गेलेदों आरो आं खिथुथिनो सौबायमोन ओइ नै आबौ